Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' नोंथांमोन आङो माने गाबोन क'क्राझाराव थांनो नागिरदों आरोना। बिनि थाखाय आङो गांसेबो मोजां ड्रेस गैया नालाय। ड्रेसफोरा गोजां बोथोरावसो बिराद बायनाय दंमोन आरोना। ड्रेसफोरालाय दङ खिन्थु माने गोजां बोथोरनिसो गोलोम बोथोरनि थाखाय लकडाउननि थाखाय बे ड्रेस मोजां गांसेबो बायनाय जायाखैमोन नालाय। बेखायनो आङो माजबाटआवनो आरो खाथिनि जायगानि मार्केटावनो शपिं खालामनो थांनो नागिरदों आरोना नोंथांमोन। शपिं खालामनाय माने बांद्रायबो शपिं खालामबाय थाया सिख्लाफोर बायदि माने खेबसेनो बायबाथाय बुरजा बायखानाय जायो नालाय ड्रेसफोरखौ। दा आङो दायो थांगासिनो माजबाटआव। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा होनो। नायलाय इमान साफा हाजार साफा सिख्लाबाबो खिमनायाबो नांखायोलै। थ' नोंथांमोन आं दायो माने दुब साइकेलजों थांगासिनो दं आरो दुब साइकेल माने स्कुटि नोंथांमोन स्कुटिजों थांगासिनो दङ। माने जोंहा बाइकखौ जोंहा फंबाया नाम्बार प्लेट लागायनो थांदों आरोना। नाम्बार प्लेटआ गानानै दंमोन। ओमफ्राय दायो तेजपुरनि नालाय रेजिस्ट्रेसना तेजपुराव लानानै थांदों। ओमफ्राय गाबोन आङो दुब साइकेल माने हौवा दुब साइकेलजों लांगोन आरो आङो बाइकजों थांगोन आं गाबोन क'क्राझाराव। दायो आङो शपिं खालामनो थांगासिनो माजबाटआव। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आं लामाफोरखौ बारा देखायबाय थाला। बियो माने जोंना अरां टु टावां अरुणाचल थांग्रा रुपा रड होनना बुङो नैबे रडआ बे हाइवेआ आरोना। आं गाबोन ओरैजाय गरायसर जानानै थांनाय जायोना ओरै बायहाथा जानानै गुवाहाटि जानानै थांनाय जायो नायनोसै क'क्राझाराव। हारसिंसो थांनाय जागोन खिन्थु नोंथांमोन। थ' नोंथांमोन माजबाट टाउना बेनो। आङो दायो माने एटिएमआव फैसा बख'बाय आरोना। एटिएमआ नैबेनो आङो फैसा बख'खांबाय। फैसा बख'नानै दायो ड्रेस लानोसै। ड्रेस लानानै बेनिफ्राय एसे हेयार काटिं खालामगोन आरो हेयार काट खालामगोन। नोंथांमोना नायलांबाय थादो। थ' नोंथांमोन आं दुब साइकेलखौ माने गाहायाव दोनबाय दायो बिल्डिं गोजौआव फैबाय आरोना। बेनिफ्राय आङो गस्ला लंपेन्ट लांसै गाबोन क'क्राझाराव थांगोन नालाय। ओमफ्राय नायनोसै र' बिराद मानसिफोर दंफैयो माथो नै इयाव बयबो माने गस्ला लंपेन्ट लांफैजोबदों आरोना। ओमफ्राय आंबो बायनोसै माबायदिखौ नायो र' पसन्द जायो। भाभी भैया नाय कत গৈছে गुवाहाटी माने आदा थाबा मोजां जायो आरोना डिसकाउन्ट खालामनो। ओमफ्राय दायो आङो लांसै गस्लाखौ। थ' नोंथांमोन आङो लंपेन्ट गस्लाखौ लाबाय आरोना। गस्लाखौ बिनिफ्राय लानोसै राजादा আছে চাব পাৰিব আপোনালোকে কিন্তু মোৰ নাম ক'লে ডিছকাউণ্ট পাব হা। আহিলে নিশ্চয় আয়ৰ নাম ক'লে নিশ্চয় ডিছকাউণ্ট আছে। মোৰ নাম কি আছিলে ডেমু বসুমতাৰী হা। ডেমু বসুমতাৰী আহিলে হ'ল ডিছকাউণ্ট। চেনেলটো সাবস্ক্ৰাইব কৰিব দিব আৰু চেনেলটো সাবস্ক্ৰাইব কৰিব সবে। माने आंनि नामाव नोंथांमोना आंनि नाम लायोब्ला डिसकाउन्टआव मोनगोन। ओमफ्राय आङो गस्ला लाबाय नैबिथिं नायनो हागोन गस्लाया बेलेग दखाननिफ्राय लादों आरो। ओमफ्राय दायो आङो पेन लागोन। नै पेना नैबेनो नोंथांमोन मोनसेया ब्लु कालारनि एसे मोनसेया ब्लेक आरोना गोसोम मोनसेया ब्लु। ओमफ्राय दायो आं फैसाखौ होनोसै फैसा होनानै थांसै। ओमफ्राय गाबोन आं क'क्राझार थांगोन। नोंथांमोना जाय आंखौ लोगो हमनो क'क्राझाराव कन्टेक्ट खालामब्लानो जाबाय। आङो डिसक्रिपसनाव माने इन्सटाग्रामनि लिंक होनानै दोनदों। थ' नोंथांमोन दायो आं माने लाखांबाय आरोना लंपेन्ट लाबाय। बेयाव जोंहा राजादा दङ। बेयाव माने आंनो बे केरि बेगखौ हरफादों आरोना। बे फ्रि मोनो लंपेन्टआ एसे दाम नालाय ओंखायनो माने बे केरि बेगखौ हरफादों। राजादा थाखौल' ঠিক আছে আহিলে হ'ল কি थ' नोंथांमोन सोरबाफोर माने बेयाव लंपेन्ट गस्ला लांफैनो हागोन आरोना माजबाटआव। बियो माजबाट आं देखायगासिनो नोंथांमोननो देखायगासिनो आं मिथिबाय माबाखौ। नैबेनो दखाना फ्रन्ट साइडनिफ्राय बिदि आरोना केब लगायनाय दङ बेयाव माने डाइरेक्ट नै गोदान माने माबा फैदों आरोना गस्लाफोर। आं बिदिखौ गाना खिन्थु आं सिम्पोलसो गानो। थ' नोंथांमोन आं दायो माने पार्लाराव हाबबाय आरोना खानाय सिनजानोसै। जोंहा पार्लाराव नै सेंग्राफोरबो थानो हागौ सिख्लाफोरबो थानो हागौ। नै बिथिंजाय गासिबो दंफैयो आरोना सोर खानाय सिनजागासिनो। नैबेयाव फान्थाव गेसाव दङ नै इथिंजाय। ओमफ्राय नैथिंजाय नै बस दङ खानाय सिनगासिनो। मोजांना खबरा? औ खानाय सिनजानो फैलायबाय। खबराथ' मोजाङानो बर्थमान नोंहालाय? मोजाङै सोलिगासिनो दा सोलिगासिनो ना? गोदान लादों आङो। आदसा दे थिगानो दं। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेयाव सोरबाफोर माने खानाय सिनजानोबा हेयार स्ट्रेट खालामनोब्ला फैनो हागोन आरो। सिख्लाफोरनिखौबो हेयार स्ट्रेट खालामनाय जायो बेयाव। ओमफ्राय नै जोंहा बे बिथिं दङ अमित बेबो सिंगेलसो दे। नोंथांमोना सोरबा फसायोबा बुंहरबानो जाबाय कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै। थ' बिदिब्ला नोंथांमोन आं दायो खानाय सिनजानोसै। ओमफ्राय जोंहा नै दायो माने सानै सिनगासिनो दं आरो। गाहायनिखौबो गोजौनिखौबो सिननांगोनदां सिननाया गोलाव जाजोब्बाय माथो। थ' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो बोरै सिनो ना मा होनो। थ' नोंथांमोन नै जोंहा आलु गरमा सिनजागासिनो दङ। ओमफ्राय नैबे फान्थाव गेसाव बेनि नामा नोंथांमोना नायनो हागोन। नै सिनगासिनो दङ। हा बाखिसो होद फाग्ला ओइ बाखि होना मिथिबायना बस बाखिथारना बाखि होना। थगायगोन बियो साला आलु गरमा।
सिनगासिनो नै मा स्टाइल सिनगोन नोंथां आङो दांख्ला मडेल सिनसै दांख्ला दांख्ला मडेल नोंथांमोना सोरबाफोर दांख्ला मडेल सिननोबा फैनो हागोन बेयाव एसे बेसेनाबो बारा नङा 70 रांल' सोंफैनो हागोन आरो ना एड्रेसा बे उदालगुरि डिस्ट्रिक्ट माजबाद बेनिफ्राय माइनावगुरि हाबनाय लांगोनायावनो नैबे खाथियावनो मण्डल अफिस सिदा सिदा आरो ना मण्डल माने बै हा सुग्रा मण्डला सार्कोल अफिस होनना बुङो नोंथांमोना बिनि सिदा सिदा सोंफैनो हागोन बेनोसै आरो स्टार्ट खालामसै दा खालामदो मोजां सिनखायो बरिया सोरबाफोर आरो सोलोंनो गोसो दंबा सोलोंनो हागोन नै बिथां सारदों फोरोङोबो मास्टरसो नालाय सार्टिफिकेटबो दोङो मोनगोनबो सोरबाफोर सोलोंनो गोसो दङबा थ' नोंथांमोन दायो फाइनालि आङो सिनखांबाय आं माने आंखौ सिनबाय आरो जोंना ओरैनो बस दङ बिथिजाय नोंथांमोना नायनो हागोन थिगखौनो सिनदोंना मोजाङानो जादों सिननायाथ' नायनो हागोन ने बस ओमफ्राय खबरफ्राथ' मोजां दा थिगानो दङ ओमफ्राय एसे एड्रेसखौ खिन्थाहरदो मा जायगायाव जोंनिया जोंनि एड्रेसा जाबाय डिस्ट्रिक्टआ जाबाय उदालगुरि ओमफ्राय जोंनि एरिया जाबाय माजबाद ओमफ्राय माजबादनि बे सार्कोल अफिस खाथियावनो आरो माइनावगुरि होनना बुङो बे एरियाखौ माने गामिखौ आरो ना माइनावगुरि लांगोनायावनो आरो सार्कोल अफिसनि सिदा माजबादनि एसे आवगाय कलेज खाथियाव आरो कलेज खाथियाव आरो ना बेनिफ्राय लेडिसफोरखौबो बेखौ लेडिस माने बेयाव इउनिसेक्स जोंनिया फेमिलि इउनिसेक्स होनो जोंनि पार्लार माने फेमिलिबो हाबफैजागोन आरो बेयाव माने उन्दैनिफ्राय लानानै गिदिरसिम बोरायसिम आरो हाथाय गजासिम खनफुनाय 80 बोसोरनायाबो हाबफैनो हागोन सोरबा सेंग्रा जाफिननो गोसो दंबा आरो ना नोंथांमोन जेनेबा जोङो फेमिलि लायरे बेयाव सोरबाफोर खानायफोर सुनो हायि जेनेबा बोराय बुरैफोर दंबा बेफोरखौबो जोङो सुनानै हरो मानो होनब्ला बेयो मोनसे सार्भिस खालामनायसोथ' जेनेबा मोजाङै जेनेबा सार्भिस खालामनाय साब सिखोन दोननाय थ' गोजोननाय थाबाय आदानिसिम बसनिसिम गोजोननाय थाबाय दा बिजों जोंहा खाथियाव दंबावो आङो माखासे नै बेहा माने भाइस प्रेसिडेन्ट आरो ना माने बियो खानाय सिनो बेबो खुलुमबाय एसे खिथाना लाहरदो बोरै बोरै मोजां माखौ बे समाव आङो बसनिनो लोगो माने बेजों माने सासे एसिस्टेन्ट आरो ना खानाय सिनग्रा गाहायनि गोजौनि गासिबो सिनजोबो दे बियो नोंथांमोन नायनो हागोन नैथिंहाय जोंहा आलु बस्था होनना बुङो आलु गरम आरो ना नोंथांमोना गाज्रि दासान माने एसे कमिटियावसो बुंदो आरो ओमफ्राय बेयाव सानसेयाव बेसेबांसो मानसि जायो खोनादो जासाबो बिदिनो मालाबा खम बारा बिदिनो मा बुंनो आरो 10 15 20 50 50जोंथ' थांद्राया बिदिनो 15-20 जोनसो जायो आरो इनकामफ्रा मोजां जायोना जासाबो बिदिनो गेजेरावनो गोजोननाय थाबाय आलु गरमसिम थ' नोंथांमोन माने जोंहा बेयाव लकडाउननि थाखाय एसे मानसियाथ' खम बारा जाबाय थाखायो नङा होमबा दा मोजांबो खुलिजोबाखै नालाय बेफोरबायदिनो नैबे जिअ'बि सोरबाफोर आइजो एबा लेडिसफोरनि थाखाय आरो बियो बिउटि एबा समायनाफोर बानायनोब्ला खालामनोबा नैबेफोरखौ लानानै नायनो हागोन नोंथांमोन होनाय बेखौ लगायबा माने सोरबा माने सिथर गोनांबाबो स्लिम स्लिम नुजोबो आरो ना नोंथांमोना सोरबा माने एक्ट्रेस जानो गोसोब्ला बेखौ लगायनो हागोन आरो ना एक्ट्रेस जानो हागोन सेंग्राफोरखौ फाग्ला खालामनो हागोन आरो ना नोंथांमोन सिख्लाफोर नै बिथिं दङ बिथिं नायनो हागोन बायदिसिना दं बेयाव माने देलायग्रा मुवाफोर नै बिथिं नायनो हागोन सब दंजोबो आरो ना सब गासिबो दङ ओमफ्राय नैथिं नै थिखादारबाबो दङ नायनो हागोन नोंथांमोना लाजिदों बियो मिथिबाय दा बहाय थ' बिदिब्ला नोंथांमोन आङो थांबाय थानोसै मिथिबाय ओमफ्राय गाबोन खिन्थु क'क्राझाराव लोगो मोनसिगोन दै लोगोफोर ओमफ्राय जाय आंखौ माने कन्टेक्ट खालामनो नोंथांमोना इन्सटाग्रामाव फल' खालामबानो जाबाय आं इन्सटाग्रामाव लिंक होनानै दोनदों बेयाव फल' खालामनो हागोन बेनिफ्राय आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन